लोगोफोर दिनै आंजों लोगोसे जोंनि बर'नि जि फिल्म इन्डास्ट्रियाव मावबोनाय माने जोंनिनो जोबोद मुंदांखा जाय नेगेटिभ रलखौ बांसिन लायो सारा आरो बिथाङानो आंजों लोगोसे दंफायो दा बिथाङा दिनै मोनसे फिल्म शुट बा बे फिल्मनि मुङानो जाहैबाय सिनायथि दा आइडेन्टिटि दा बिथाङाबो बेयाव जोबोद गोसो होनानै खामानि मावदों आरो बिथाङा बेवहाय नेगेटिभ रल अर्थात जोंनि दाखुनि जि रल बिथाङा बेखौ लादों आरो बिथांनियाव आं फंनैसो खोथाखौ सोंनो लुबैदों बा बिथांनिफ्राय फंनैसो खोथाखौ मिथिनो लुबैदों गिबियावनो ओरैनो सुंद'यै थेवब्लाबो जोंनि गोबां सुबुंफोरानो मिथिखायो थेवब्लाबो बिथांनि सुंद' सिनायथिखौ आं होनो थाखाय खावलायबाय गिबियावनो नोंथांनि चेनेल बर' मिक्सारखौ आरो नोंथांखौ लोगोसे धन्यबाद होबाय मानोना आं नोंथांजों रायलायनो एबा नोंथांनि चेनेलाव आंनि फंनैसो बिबुंथिखौ होनो थाखाय सुबिदा मोननायनि थाखाय नोंथांखौ धन्यबाद होनाय जाबाय गिबियावनो आंनि मुङा प्रजित नार्जारीसो गुबैयै जोंनि जि बर' नायगिरि बिथांमोना थाख्लाय होननानै गोबाङानो मिथिगौ बुंबानो जाबाय एसे आंनि मुङा एक्सुवेलि प्रजित नार्जारी आङो पुलिस सार्भिसबो मावो दा क'क्राझार डिस्ट्रिक्टआवनो दा बर' फिल्मनि दारैसो आङो थाख्लाय नार्जारी हिसाबै बयबो मिथियो दा आं बिथांनियाव फंनैसो खोथा सोंनो लुबैदों बा फंनैसो सोंथिखौ आं बिथांनाव सोंनो लुबैदों दा बिथाङा दिनै बे सिनायथि दा आइडेन्टिटि जे देग्लाय ओंखारनो गोनां जि मुभि बर'नि जि मुभि बिथाङा बे मुभियाव बाहागो लादों आरो नोंथाङा बेयाव बाहागो लानानै माबायदि मोनदों सिनायथि फिल्माव जाय लिरगिरि सुलेन बिथाङा आंनिनो लोगो बिथाङा खावलायनायलाय दा बिथाङा मास्टार साख्रिबो मावो जाय सिनायथिनि स्क्रिप्ट राइटार बिथाङा गाव मा साननानै स्क्रिप्टखौ लिरदों बिथाङाथ' सासे लिरगिरिखाबो अबसे आं जे बे सिनायथि फिल्माव मोनसे सुबिदा मोनदों आं गावखौनो गावनि एक्टिंखौ प्रुभ खालामनो थाखाय मोनसे खाबु मोनलायबाय दा बेनिखायनो जेला स्क्रिप्टखौ बिथाङा आंनो हैनानै बिथाङा बुङो बे फिल्माव नोंथाङाबो गानांगौ होननानै जेला फरायदों बे सिनायथि जे स्ट'रि एबा जे लिरदों बिथाङा स्ट'रिखौ बेवहाय फरायनानै मोनदों जोबोद मोनसे ओंथि गोनां मोनसे माबा मिनिंफुल फिल्म मानोना सिनायथियाव ओरैबायदि माबा हाबनानै दं बाहाय दुखुनिबो हाबनानै दं बावहाय लोगोसे रमान्टिक हाबनानै दं बावहाय एक्सन फिल्म हाबनानै दं बावहाय मोनसे कमेडि मोनसे रलबो दं मोनब्रै फादा मोनसे थांनानै जे गासिबो मोनसे गामिनिफ्राय मोनसे परिबेस जानानै मोनसे लाना खारनानै जेला शिलंआव रायजो जाहैयो मोनसे शिलंनि मोनसे मोजां बर'फ्रा जे शिलंआव मोनसे रायजो जाहैदों मोनसे मोजां बेवबो जे मोनसे बर' हारिनि थाखाय मोनसे माबा जाहैयो रायजो जानायनि मोनसे परिबेस दङ बेखौबो बे स्क्रिप्टआव जेला फरायनानै आं मोनदों बेवहाय नुदों जे डेफिनेटलि बे सिनेमाया मोनसे मोजां जागोन होननानै आसा लादों आरो आं दा बे फिल्माव एक्टिं खालामनानै दा जिखिनि रलखौ आं मोनदों मोनसे जोबोद मोजां मोनदों मोनसे आरो गोदान मोनसे एक्टिं सोलोंनो हाबावदों माने बेवहाय मोनसे बे सिनायथि फिल्माव आंना मोनसे एसे स्मुथ टाइपसो दस्रायाव एसे नेगेटिभबाबो दस्रायाव एसे राफनेस जायो खिन्थु बेयाव राफनेसा बारा गैया स्मुथैनो माने नेगेटिभ रला नोंथांमोनाबो नायगोन जाहाथे आं बेखौनो गिबियावनो खावलायो आरो गोबाङानो जिहेतु बिथाङाबो जोंनि गेजेराव जोबोद पपुलार बा जोबोद नेगेटिभ रल लाग्रा सासे जों गिख्रंथाव होननानै जोंबो सिनायो आरो बिथांनिफ्राय आं मिथिनो लुबैदों दे सार नोंथाङा दिनैसिम गोबाव सम फिल्म इन्डास्ट्रियाव हाबबोबाय दा दिनैसिम नोंथाङा बेसेबां मुभि शुट खालामबोखो आङो एसेग्राब गोबावबो जाद्रायाखै आरो आं गोदो आगोलाव जेला आंनि माबाया मेन स्पर्ट्सनि मार्शेल आर्टनि आं इन्सट्राक्टरमोन बेवहाय 2010आव आं मोनसे सुबिदा मोनदों
बावहाय एक्सन डाइरेक्सन हिसाबैसो मोनसे फिल्माव आंखौ लेंलांदों बे समाव आङो मोनसे एक्टिं खालामनांगौ बिदि गैयामोन अब्लाबो आं बे समाव एक्सन डाइरेक्सनजों लोगोसे एक्टिं खालामबोदों बे आंनि गिबि 2010आव दाना बिनि आगोल आं 1994आवबो मोनसे फिसा रल मोनसे फिल्माव ओंखारदों अबसे दासिमहालागै थांनाय बोसोरसिमा 27मोन देग्लाय 6टा फिल्म 6टा फिल्म गादों जेरै सिनायथिजों लोगोसे गोथाराव दं हायनामुलियाव दं रान्दिनि मोदै जुजाइनि अर बिसोर फिल्माव आं माबादों ओमफ्राय आं निजेस' मोनसे फिल्म बानायदों नों आंनि जिउ बियो देग्लाय ओंखाराबो जानो हागौ ओमफ्राय नोंथांनियाव मोनसे सोंथि सोंबावनो लुबैदों जे नोंथाङा जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रियाव बेसेबां समसिम खामानि मावनानै थागोन होननानै नोंथाङा सानो बेसेबां समसिम होननांला आंनि जिउआ जेला जोबगोन अब्लासो मावनाया थागोन मानोना दा नुनो थांबाय बर' हारिनि मेन जोंखौनो जों दिन्थिनो हानाय जोंनि हारिमुखौ लानानै जोंनि राव जोंनि गाननाय जोमनाय जानाय लोंनाय गासैबो जोङो गुबुन हादोराव मोनसे गुवारै जों गावनि हारियाव जोंनि हारियाव मा जायो मा मायो जों गुवारै दिन्थिनोब्ला गुबुन हारिखौ मिथिहोनोब्ला बे मात्र मोनसेल' लामा इजि प्रसेसै बे फिल्म लाइना बेनिखायनो आं सानो आंनि लुबैनाया बेनो आं सार्भिस मावोब्लाबो आं अराय सम जेसेबांखि सम होनो हायो आं इसेबां आङो फिल्माव होगोन आरो हागौमानिखौ आङो सानदों मोजांनिफ्राय मोजां रलखौ आं खालामबाय थालांनो सुबिदा जेरै मोनो नोंथांमोना जेरै होगोन आं ओरै खालामगोन आरो दा जोबथियाव नोंथांनियाव एसे मोनसे सोंथि सोंनो लुबैदों दे नोंथाङा बे सिनायथि फिल्मखौ लानानै पाब्लिकखौ मा बुंनो सानो सिनायथि फिल्मखौ लानानै बेखौनो बुंनो सानो आं गिबियावनो नोंथांमोनसिम आरज गाबनाय जायो मानोना नोंथांमोनानो रायजोआनो राजा बे रावा अरायबो सैथो मानोना जोंनि बर' सावथुना दिनै बयबो बानायो नाथाय रावबो रांखौ मोनफिना बेनिखायनो रायजोफोरनिसिम मोनसे खावलायनाय नैबे दा जायफोर बानायदों डार्क हर्स फिल्म प्रडाक्सना दा माबानि बर्मानि दा बिसोरो मोनसे बिराद मोजां फरायनानै टेक्न'लजि फरायनानै फैनाय मोनसे टीम बिसोर गावखौनो प्रुभ खालामनो थाखाय बे सिनायथि फिल्मखौ दिनै आखायाव लानानै मोजां मोनसे निगेरबाय थादोंमोन बिसोरो दा बे स्क्रिप्टखौ मोननानै बिसोरो गावखौनो गाव प्रुभ खालामनो होननानै दिनै माबाबाय बाहाय बिभिन्न आर्टिस्टफोर दं ओंखायनो आंनि मोनसे खावलायनाय बयबो रायजोफ्रा अनसायनानै खेबसेबाबो अननानै खेबसेबाबो बे सिनायथिखौ नाय अब्ला नोंथांमोना बुजिगोन जोंनि बर' हारिनि फिल्मा बेसेबां डेभेलप जाखो आंनि एसेयाव खावलायनाय आरो सारनिफ्राय रोजा रोजा साबायखर थाबाय लोगोसे सारखौ मोगथाङाव लोगो मोननानै जोबोर मोजां मोनदों आरो बिथाङा आंजों दिनै दंफायो साबायखर थाबाय आरो लोगोसे नोंथांमोननिसिमबो आं बेखौनो खावलायो नोंथांमोना जाहाथे जोंनि बर'नि फिल्म इन्डास्ट्रिफ्रा जोबोद खस्थ'यै माने मोनसे फिल्मखौ दिहुनो जोबोद खस्थ'यै रां रुफानि जोबोद प्रब्लेम जायो थेवब्लाबो खस्थ'नि गेजेरजों बेफोर गासै फिल्मखौ दिहुनो नोंथांमोननि थाखायनो बेनिखायनो नोंथांमोना गासिबो फैगौ मेला फुजाफोराव बयबो ज' जानानै जाहाथे लैहोर लैहोर नायफैयो बेखौ आं